दे फंबाया जोंना फार्स्ट हगाराव दे जोंना माने नायग्रोबाय आरो ना आइमोनाव फार्स्ट मोनग्रोबाय ओमफ्राय दायो थांनोसै थांनो गोमानिखौ गोजोनफोराव थांनोसै थेंक इउ दे मादैमोन जोंबो थांगासिनो दा नै गारियाव आर'नाइ लालायलायदों आरो जों सानैजों सिमेन्ट सापरिनि बर' गामिफ्राव सानैसोनाव हाबहैनोसै माखासेनाव जायफ्रा जेसेबां हरो हरनायखौनो लानानै फैनोसै आरो एसेबाबो ओमफ्राय थांबाय थानोसै So guys, welcome back to my YouTube channel MB Gauriam Vlog लोगोफोर So guys, आं भिडिअ खालामि एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय जेबो कन्टेन्ट गैयिनि थाखाय खालामाखैमोन आरो आं अब्लाबो दिनैहाय आं गपिमोनजों फैदों ओंखायनो दिनै भिडिअ खालामदों मानो होनबा जों गासै बांसिनानो मिथिखायोना जोंनि गुवाहाटी बरबारियाव जा जाथाय जागासिनो बेनि थाखाय जोंबो बिराद दुखु मोनदों आरोना अब्लाबो जों गावनिफ्रायथ' हेल्प खालामनो हायाखै मानो होनबा जोंबोथ' स्टुडेन्टसो नालाय जों गावनियावनो प्रब्लेमानो दंखायो नालाय बेनि थाखाय जों हेल्पफोरबो होनो हायाखै अब्लाबो जों जेसेबांखिनिखौ हायो गपिमोनजों जों आदा जों बिनानाव सासे दं आरो साब्रैजों दिनै ज' जानानै जोंनि सिमेन्ट सापरिनि बर' गामिफ्राव सानैसोनाव थांनो नागिरदों आरो ना माखासेनाव जेसेबांनो हाबनो हायो डनेसननि थाखाय आरो आं सिगाङाव बेफोरदि मावफेराखै आरो दिनैसो फार्स्ट टाइम बिदि मावहांदों अब्लाबो एक्सपिरियेन्स आरो ना उनफ्राव एसे मिथिनायनि थाखाय दिनै फार्स्ट टाइम मावहांदों अब्लाबो नायनोसै मा जायो थांनानै जोंनि माबाफोरा पाब्लिकफोरा माबायदि रिएक्सन होयो हा अबेयाव जोंबो ओजों थांहांदों दा जों थांबाय थानोसै नैयाव गपिमोन दङ नै ओमफ्राय जों माने याव बक्सआव लिरनानै लाखादों आरो ना बारा गिदिर खालामाखै फरायलाय दे गुवाहाटी बरबारि खैफोदाव गोग्लैनाय बर' फिसाफोरनि थाखाय डनेसन एबा मदद अब्ला नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दा जों नैयाव आदा अकुलबो दङ गपि ओमफ्राय नै बिनानाव सासे जों साब्रैजों थांहांदों आरो ना नायनोसै पाब्लिकआ माबायदि रिएक्सन होयो भिडिअ खालामलाया होननानै सानदोंमोन आरो लोगोफोर अब्लाबो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लुगैदों बेखौ नङा जे जों मावदों होननानै देखायनो थाखाय बे नङा आरो ना अब्लाबो भिडिअखौ होनाय जागोन ना जाया मिथिया जुदि मोजां मोनोबा होनो गोसो जायोबा होनोसै बेनि थाखायनो अब्लाबो बानायनानै लाबाय आरो स' नायलांबाय थादो ना स' नायलांबाय थादो गाइस दिनै भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय ना मा होनो बिदिब्ला आदैयाबो हरबाय आरो 100 जानानै आदैयाबो हरबाय ने थेंक इउ सो माच दे थाथ'ना आदै होमबा थांसै होमबा जों थ' न'खरनैनाव लाखांबाय आरोना जों दा इनि न'खरसेयाव थांखांबावगासिनो गासैबो फैनायफोरावनो हरदों आरो गासैबो बयबो सापर्ट खालामलायदों बिनि थाखाय गोसो गोथारै गोजोननाय मोनदों ओमफ्राय बयखौबो गोसो गोथारै थेंक इउ सो माच माने जों न'खरनैयाव बे न'खरनियावबो हरदों आरोना अनसुंथाइ जेसेखिनिखौ हायो एसेबाबो बुरजाबाबो एसे अनसुंथायानो जि अनसुंथाइ हरो जों बेखौनो लागोन आरो एसेबाबो लागोन आंनि इउटुब चेनेलखौ जोंना फंबाय सासेयाबो हरबाय आरो ना माने फंबायानो जायो दे ओमफ्राय हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच बिदिनो आरो सिगाङाव आवगायलांबानो थांफानोबा पुरा लाजिनाय गिनाय गारस्राथारबाय आरो दिनै अब्लाबो माने थांथारनोसै एक्सपिरियेन्स ना मा होनो मावफेरथाराखै बिदि आदा अकुल बोरै मोनदो मोजां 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 मोनदोनो बोरैबा गोजोननाय थाबाय आदैनिसिम आदैयानो जागोन आदैयाबो हरबाय बे भिडिअखौ इउटुबाव नुगोन इउटुबाव नायनोबा जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आंनिया गपि ब्लग ओमफ्राय नोंनिया एमबि गावरिमा ब्लग आरो ना माने फैसा हैनायखौ नायनो गोसोबा आरो ना नुगोन इउटुबाव थेंक इउ आदा आदा बुजिनायनि थाखाय फैदो नालाय जि गोमोन जाखायो आरो फैफादो एक्सन खालामग्राफ्रा बिनावफ्रा गपिया नेगासिनो थारमाने माइनाव इदि नायगासिनो गपिखौ गिदोयो होसोना हरसिगोनसो दा हनै मिलायदो दासो मिलाय दे ओं बाजैयाबो हरबाय आरो
बिदिनो बयबो बुजिलायनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो ना प्रब्लेमाथ' गासिनावबो जाबाय थाखायो नालाय जोंनाव जाबाबो उनाव नायफिनजागोन जेनेबा जों होयोबासो नालाय बेनि थाखायनो आरो स' थेंक इउ बाजै जोंनाव बिदि प्रब्लेम जादों जोंनाव गुबुन मोनसे प्रब्लेम जानो हागौ मालाबा अब्ला इसोरबो जोंखौ नायफिनगोन दे होमबा थाथ' बाजै हा ओं दे थाथ' बाजै बाय नाव बाय बाय हाय खालामना नोंखौ भिडिअ नुगोन ओं हाय थांदो बोरै दं लोगोफोर रायलायदों बोरै दं लोगोफोर ए आबियाबो अनसुंथाइ हरबाय आबै माने जाथाय जादों आरो ना आं खोन्थाखाबायना बिदि माने बिराद थासारिया बिराद गाज्रि जाना दं माने बेहाय जानो लोंनो गैया सोरबाफोर बेफोरबायदि अनसुंथाइ हैबाय दं जि हायो जोंबो सानगार लोगोनिफ्राय जि हायो अनसुंथाइ हैनो नाजानाय आरो मोजां ना आबै खामानिया दे होमबा आबै थाथ' हा दे आबैमोननि न'खरा खुसियै थाथों बोर मोनगोन आबै दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम आदै हाय खालामना होदो भिडिअ खालामदों दे जोङो दे थेंक इउ होमबा दे दा नै गाइस जोंनि निसर सार लानानै फैदों आरोना जोंनि BKWSCनि सार लाहानि न'आव मानसि दंना गैयाथाय गगा मोनदोंना मा नाम नोंना माइनाव मा नाम बिदांस्रि बसुमतारी बाबायालाय बाबाया गैया भिडिअ खालामदों जोङो आयंआ लोमजाना दं आरो ना गाज्रि मोनना दे आयं दे होमबा जोंनि डनेसन खांनाय खामानिया सोलिगासिनो आरो नै साब्रैजोंनो बुजिलायदों बयबो अनसुंथाइ हरदों बिनि थाखायनो बिराद गिनाय लाजिनाय गासैखौबो गारनानैबाबो माने जोङो थांगासिनो आरोना मोजां सानबाबो गाज्रि सानबाबो ना मा होनो सोरबाफोर बुजिनाया बुजिदों आरो बुजियैफोराथ' मा होनो बुजियैया बुजिखाया नालाय अब्लाबो माने जोंनि जेसेबांखिनि थांदों गासैबो बुजिजोबखादोंआनो आरो गासैबो अनसुंथाइ हरदों बेनि थाखायनो जों दा थांगासिनो बानायलांबाय थादों माने दा आयंआबो होबाय ने बयबो बुजिलायदों बिनि थाखायनो गोजोननाय मोनदों दे आयं दे नोंसोरो थेंक इउ दे आयं भिडिअफोरखौ नायफ्लांदोंमोन ना जोंनि माबा जानाय जाथायखौ नायदोंना मिथिखादों खोनादोंना औ दे होमबा आयं थाथ' हा बयबो बुजिलायदों बिनि थाखायनो बिराद गोजोनदों आरो ना जों माने गासैखौबो भिडिअ खालामखादों नालाय सोरबाफोर फोथायाना बेनि थाखायनो जों मोजाङै हैनायखौबो देखायगोन आरो बेनि थाखायनो थेंक इउ मादे दिनैसिमल' प्रब्लेम जानो हागौ प्रब्लेम जादों नालाय इसिनाव दा ओमफ्राय नेक्स्टआव जोंनावबो जानो हागौ अब्ला जोंखौ सोर नायगोन बेफोरबायदि आरो ना बेनिखायनो एसे अनलायनाय आबो बिराद फैदों आबो मोनफैबाय नै आब' रजेया सासे मेम्बार बारायलायबाय आरो जोंजों लोगोआव थांफानाया ओमफ्राय दा ओरै थांगासिनो बिराद साहस नांगौ बेफोरबायदि मोनसे माबा मोनसे खामानि मावनोबा अब्लाबो माने जों नाजागासिनो आरोना गिनायानो मावफेराखैना बेफोरबायदि बेखायनो नाजागासिनो दा जानानै दा मा होनो मादैया फैबाय गिदिर गोलावनि न'खरफ्रावबो हाबनांगौ आं दिनैसो गिदिंफेरदों सिमेन्ट साफारि न'फ्राव बारा बेरायखै बाजैयाबो हरबाय आरो ना दे औ दे फुलखौ जों बिनि थाखाय लाबोखादों आरो नै माने आब'नि स्कुटिखौ नारगासिनो आरो उपाय गैया मानो होनबा खाथि खाथियावनो हाबगासिनो नालाय सालायबाय थानोबो हाया थाव गैया जायो बेखायनो आब'आबो हरबाय नै थेंक इउ आदै दे भिडिअ खालामदों जों आब' ओजोंहाय हैनायखौबो देखायगोन आरो थेंक इउ आब' जेबो नङा दे भिडिअ लादो दे दे आदै मेदै आं खानाय बिबारा मानसि गैया खोमा ए आब'नि माथोखौसो खोनायो अ नै बांख' बिफां दं नै बांख' फिथाइ आंनि फेभरेट आं बिराद जायो बेखौ जा गोथाव मोनखायो आं बिफां बिदि आयु नै दैयायो नांगौ एसालाय मानसि गैया नामा दङ
उपाय नट खाराब थाबाय गिदिंगासिनो आरो जों गारि दोनथ'नानै गोबावनो पुरा दिनै आंथ' माने पुरा सिमेन्ट सापरियाव गिदिंफेराखैना लामा थांदोंबाबो बिदि न'निफ्राय थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थांफादों आरो आं सिमेन्ट सापरियाव सिङावहाय मा मा न'खर दङ एसे एनै मिथिबाय दिनै एक्सपिरियेन्स जों भिडिअ लादों माने फैसा खांनायफोरखौ सोरबाफोरा माने दे एमबि गावरेमा ब्लगाव नायबानो जाबाय आरो गपि ब्लग इसोर मोननैयाव होगोन आरो नायबानो जाबाय दे होमबा बिगानो माबानानै दोनदोना मोजां मोजां हाना टाइल्स बायदि गायनाय दुब्रि हाग्रा बायदि जायोना इयो सिगाङाव दंमोन सिगां इदि ओरैनो इंख्रि साफा जाबाय आरोना जों खाङै ओमफ्राय मोनाबिलि जाबाय नालाय बारा गोबाव खांबाय थाला ओमफ्राय सानदोंमोन आरो जोङो दा एसे मोजाङै कालेक्सन जायोबा दा हरावनो थांगोन होननानै मा जागोन मिथिथ'आ दा थांगोन होननाथ' डिसाइड खालामदों आरोना ओमफ्राय बेसेबां जाखो जों सानाखैबो नायाखैबो आरोना ओमफ्राय दा उनावसो नायनोसै मा नेक्स्ट जायो भिडिअ नोंथांमोना फिक्सखौ मोनगोन आरोना न नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना गासिबो फुल डिटेल्स खोन्थागोन आरोना जोंना फंबाय बिराद खस्थ' खालामगासिनो दे बियो गासैनावबो ओंखाम उखैबाय नामाबो बिराद खस्थ' खालामगासिनो अब्लाबो जेबो नङा खस्थ'नि फिथाइया गोदै नेक्स्टआव जोंनावबो प्रब्लेम जानो हागौ जोंनोबो हेल्प नांगोन उनाव बेनि थाखायनो जेबो नङा बयबो हेल्प खालामलायबानो जाबाय हेल्प खालामलायाबाबो खनसे बयबो नायना फैबानो जाबाय एसे माने गासैनिबो आखायावथ' रां रुफा थाखायानो नङा होमबा जोंनावबो गैया अब्लाबो जों एसे एनै खालामदों आरो अब्लाबो सोरबाफोर गोसोजों दुखु मोनदोंबाबो माने सोरबाफोर खाथिनिफ्रा नायनानै फैनो हायोबा मोजां आरोना बिसोरबो मोजां बयबो मोनगोन खनसेल' नायना फैनानै एसे साहस होना फैबानो जाबाय आरोना बयखौबो नायना फैगोन होनना बरायनो थाबाय सारमोना काउन्सिलनिफ्राय होखाबाय होनदों नामा अब्लाबो जोंनो हरफिनबावदों आरो बेनि थाखाय थेंक इउ सार गोजोननाय थाबाय जेबो नङा दे खामानिसो मावबाय दंमोन ना एसे अब्लाबो ओं दे थाथ' होमबा नाब' बिनिफ्राय जों आदा मैथा लानाव थांखांदों ना मा होनो इसानाव थांनो होनदों आं थांफेराखै दैसानिफ्राय ओमफ्राय दिनै थांनि होनोसै नायनि एबार आदा मैथा लानाव हाबैनोसै ना मा होनो आदा मैथानि बाजै ना बागानानै गला बिबार गोजा गोजा औ साफा नुखादों नै भिडिअ जि मोजां नुखादों कालारखौ जि साफा नुखादों नै आदाब्ला ओइ नैबो माने कालारानो पिंक कालार गोजा वाव आंनि फेभरेट कालार गोजा बाजै दिनैसो नुफेरदों आंबो ओं ओरैजाय थाथ' होमबा बाजै ओं आदाबो गैयाबा